आंनियाव हमगोन ना हमा जाखो मानो हरबाय थाखो माबाफोरसो गुनु गानाक मोनबाय नामा बिनिखायनोसो फन हरगासिनो आं रिसिभ खालामबाथ' बेथ' सोंहरथारगोन आं मा बुंनो बेराफारसे आइखौ थगायनानैबो दोनदों हमनांगौना हमनाङा जाखो फनखौलाय जोमै दहायनिफ्रायनो फन रिंबाय थानाय खोनादों आं नोंनियाव सोर फन हरदों रायलायाखै मानो माबाहाय आयै एक्सचेन्जनिसो हरदों थगायदों नों एक्सचेन्जनि एसेग्राब बेबायदि हरबाय थाया ना खननै खनथाम खनसेल'सो हरो हरलाय मबाइला हरदो बिमाखौनो इसेबां जाम्बि सानदों नामा बिमाया लेखा फरा रोङाब्लाबो मा जानो सोरबा मानसिफोरनिखौ लास्टनि नम्बरखौ नायनानैनो सिनायो आं सोर हरलाय हर नाङा दे आयै बांद्राय स्मार्ट जानो नाङा मानो फन होनो हायाखै बे आंनो माबा मोनसे दङ आबै सा नोंनि फन रिंदों हेलौ जागोन दे सार औ दे सार थेंक इउ सार जोबोर गोजोननाय थाबाय औ दे निस्सय सार दे सोर आबै स्कुलनि प्रिन्सिपाल दाखालि बाबाखौ मोनसे स्कुलाव एडमिसन खालामनो लांदोंमोन ओरैनोथ' सिट गैला होननानै बुंदोंमोन बिसोरो नाथाय आं खावलायथाबबाय थानायलाय बिसोरो जा बाबानि थाखाय मोनसे सिट दिरुननानै होबायनो दा गथ'खौ गाबोननिफ्रायनो क्लासाव लांनांगौ होननानै बुंदों दे आबै इसा फिसालाखौ मोजाङैनो फोरों फिसालाखौ मोजाङै फोरोंनो हानायानो नोंनि इयुननि थांना थानायनि राहा लामा नोंनि फिसाया दा नोंनि खेथि नों फिसालानो मोजां गियान हो फिसालानो मोजां शिक्षा हो फिसालाया सानसे नोंखौ जाहोगोन आच्छा आबै नोंनि आइया बहा थांखो आइया डक्टरनि सेराव थांदों आबै नोंनि मेगनखौ अपारेसन खालामनायाव बेसे बिल जाखो बेसे मा जाखो बेफोरखौ हिसाब खिथाब खालामनायजों लोगोसे बियो फैसा होनानै फैखासिगोन जोबोर गोजोनबाय आबै सना लोखि नों नङामोनब्ला दिनै आंनि मेगना बिदिनो थासिगौमोन आबै दालाय मेगनखौ एसेसो साफा मोनदोंना मोनाखै आं दायो जेबो नायथ'वाखै आबै आं जेबो नुनो मोनथ'वाखै आयै रिलिज होबाय थांनो हासिगोन आरो खोनादोंना आयै डक्टरा बुंदों मेगनखौ एसे नायहोदो बियो नुनो मोनसिगोन आरो मेगना नायखांब्लानो नोंसोरो थांनो हासिगोन होननानै बुंदों देलाय आबै बिदिब्ला मेगनखौ खेवदोलाय औ देलाय आयै मेगनखौ खेवलाय हा आं नुनो हाबाय थारैनो आं गासैखौबो नुनो मोनबाय आयै नों आंखौबो नुनो हादोंना गोलैगोन आबै गोलैनाय नंला बिहामजो सोरांस्रि नोंखौ नुनो हाबाय आबै इसा नोंखौबो नुनो हाबाय आं गासैखौबो नुनो हाबाय नङाब्लाथ' आंनि जिबा सोरगिदिं खोमसिल'सैमोन दिनै नुनो हाबाय आङो गासैखौबो आबै इसा दिनै नोंनि अननायाव आं मेगन थाइनायखौ नुफिननो हाबाय आबै सना नोंनि अननायावसो आबै सना नोंनि अननायावसो आबै रंजानायनिसो दिन गाबनायनि नङा गाबनो नांला थौदो नोंखौ न'आव दोनलांनानै आंबो न'आव थांनोसै थौदो आयै न'आव थांनोसै आफा अलंबार आफा देरहा आं नोंसोरखौ नायनो लुबैदों फिसाफोर बिथिं फैलाय आफा अलंबार आफा देरहा आबै आरो आइ बिदिब्ला नोंसोर थादो आं न'आव थांफिननोसै जाफुङाबो न'आव हारसिङैनो दङ दे फिसौ इसोरा नोंनो जोबनो गैयै बोर होथोंसै दे आइ सहैबा फन हरब्लानो जाबाय आइखौ गाबज्रि हरनाय बायदि खोनादों आं औ फिसा आं नोंखौनो गाबज्रिखादों आयै नों आंखौ नायगासिनो औ फिसा आं नुनो हाबाय आंनि मेगना नुबाय मायै नों नुनो हाबायथ' आरो नोंसोरसो खुरिया फिसालाफोरा जागारनायल' बिमा सासेखौनो नायनो रोङा मालाय इसायासो न'निफ्राय फैसा लाना फैनानै बिबिनि मेगनखौ फाहामनानै गालांबावबायसो दिनै नोंसोरखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोनबाय आं ओमफ्राय देरहा फाइलनि खोथाया मा जाखो अलंबारा फाइलखौ दिहुननो हाबायना हायाखै गैया आयै आं एसे आवगायावसो अलंबारनो फन खालामदोंमोन अलंबारा बुंदों जोमैनियाव फन हरगासिनो नाथाय जोमैया फनखौनो रिसिभ खालामाखै थारमाने बेनो खावखादों आफा नों न'आवनो था दाउ अमा बोरमाफोरखौ सम बायदि खा जों थांनानै फैनो थौ बिहामजो आजिखालि बियानिया आंनि फिसाजोखौ अनसैदां बिनिखायनोसो बे फाइलखौ आंनि फिसाजोनि आखायाव हगारनानै होदों नङाबाथ' बियानिया
सोरांस्रिनोसो होगौमोन। सोरांस्रिनो होआलासे आंनि फिसाजोनो होलायलायदों। नाथाय दहायनि खोथाखौसो आं एसे फोथायनो हायासै। सोर फन हरदोंमोन? एथ'ग्राब फन हरबाय थादों, मानो रिसिभ खालामासै बियो? गावनि फिसाजोबाबोलाय मा जानो, गासै खोथाखौबो फोथायजोबनोबो हाया जायो सम मोनसे। बाराबा बे फाइलखौ खावनानैसो लाबोआखैथ'। बे खोथाखौनो सोंहरनो थाखाय फन खालामबायदोंमोनदां। आंनि गोसोआव बुंदों, बिस्रानि एथ' गिदिर न' आरो बे फाइलखौ दोननो थाखाय बिस्रानि न'आव जायगा गैया जागोन ना? बियानि, सोङा हौवा न' सिङाव डाइरेक्ट हाबबोनाय जाबाय। हा? बियानि? हाबाब बियानि, फै फै। हाबाब फैदोंथाय फैदों। एसेथ' फन हरनानै फैब्लानो जायोना। हरखाब फैबाय। नै दिनैसो जेबो गैया ना बेदर। नों एसे आवगायावनो खबर हरनानै दोनबानो जायो। दहायसो बेपारिया मास होननानै बुंनानै थांबाय। आं ना लाखिना दोनगौमोन ना। जोंनो जानाय लोंनाय जेबो नाङा बियानि। माखासे खोथा लानानैसो हरखाब नुजाफैनाय जाबाय। ओमफ्राय बियानि, फिसाजोआथ' नोंनि मेगनखौ नुनो हाया होननानैसो खबर होदोंमोन। नोंगौ, नुनोनो हायामोन। नाथाय फिसौआ आंखौ अपारेसन खालामनानै आंनि मेगन थाइनैखौ नुहोफिनबाय। जिराय बियानि, आं दै लानानै फैनो। आयै, जोमैया नोंनि मेगन थाइनै नुयैखौ बिमानो खोन्थालायदोंब्ला बियो न'आवनो दंफैयोदां। फैग्रोथों, सोंगोन आं। न' बां गासैबो जोबोर साफा। आयै, आं सिगां फैबा बिसोरहानि बे जिरायग्रा सफाया गैयामोन। गोदान बायबायदां मालाय। लेबु जोबोर मोजां। मा बुस्थु बेलाय? हा? मा जाखो आयै? फाइला? बेनो बिहामजो, फाइला बेनो। मा? फाइला बेनो? औ जोंहानि फाइला बेनो। हरलाय। फाइला बेनो मार आरो आयै, नों सिनायमारदों? औहाय, बेनो। नखाथारगौ। हाबाब, आंनि आखाइजोंनो दांग्रोम नायज्रोम दोननाय फाइलखौलाय मानो सिनाया जानांगौ? र' बियानिनाव सोंहैनि आं। बियानि, बोरै सफैखो बे फाइला बिसानाव? ओइ बियानि! औ बियानि, आं दै गुसु फिल्टार खालामहैदों। मा नङा बियानि, ओरै फैलाय। औ बियानि, सिनाय हादों होनबा? बेलाय नोंसानिनोखा माथो। माब्रै सफैखो बे नोंसानाव? जोंथ' बेखौनो नागिरगासिनो। गोरोन्थि दा बुजि। आं बेखौनो नायगासिनोमोन। नायनो माने नायहां जादोंमोन, बेयावनो नोंसोरो ग्रोब सफैबाय। बेखौथ' जोंहा फिसाजो जोमैया लाबोना दोनफैदों। माबा बियानि, नों मेगन नुयैखायनो बे फाइलखौ गोमाजानो गिनानै नोङो फिसाजोखौ दोननो होदोंमोनबालाय, फिसाजोआ दा होजों गोमाजानो गिनानैहाय बेयाव दोनफैदों। आं फाग्लिसो जासिगोन। आरो नोंनो बुंदोंबालाय, बे फाइलखौहाय आं नोंनि आखायाव दोनदों, नाथाय बेखौ सोरांस्रिनोबो, देरहानोबो आरो अलबारनोबो रावनोबो दाखोन्था। सिरि नों दोन होननानै नोंनो होदोंबालाय, बेनिखायनोसो फिसाजोआ होजों न'आव थाब्ला गोमाजानो गिनानै बेयाव लाबोनानै दोनफैदों। ए बावदोंसो आङो। नोंगौथ' आरो आंनो दोननो होदोंमोन। ओमफ्राय न'आवनो मोजाङैनो दोनबानो जायोना, बेयावसो दोनफैलायनांगौ आरो बेहा। आंहा आरो बेखौनो सोमोनांलायदों नुनानै। बेबा मा साननानै दोनफैखो? जिंगारासि बियानि, आं मोजाङैनो आवथायनानै दोनखादोंमोन। दे, आं दै लानानै फैनि र'। दै सरनानै दोनदोंमोन, बुंजोब्बाय जानांगौ। आयै, बिदिब्ला नों आंखौ थगायदोंमोन आरो ना? फाइलखौ नों जोमैनो होग्रोनानै आंखौ मिसा नागिरहोफ्लानानै न'खर गरम खालामदोंमोन आरो ना? आयै, दिनै बेफोरो मा उल्थां फाल्थां खोथा? जिंगारासि बिहामजो, जोमैया बे फाइलखौ खावनानैसो लाबोदों आरो बियो न'आव खोथाखौ उल्था लगायनानै दोनदों। आं बिमानि सिगाङाव रागा दिन्थिनो गोसो गैया, बेनिखायनो मिनिफ्लानानै गोदै बुंफ्लादों। बेखौ न'आवसो आं होगोन। बेखौ माबायदि सास्ति होगोन बेखौ आंसो मिन्थिगौ। फैदो थांनोसै न'आव। बियानि, दैखौ लोंदो। हारे, बहा थांखो बियानिमोन नालाय? बियानि! आया, बहा थांखो बिसोरलाय? दासो बेयावनो दङमोन। बियानि! आयै, मा बियानि जाबाय थाखो? सोर बियानि? नै, नोंसो बियानिमोन नालाय? नोंनि नंखुनजोमोन फैदोंमोनथ'। मा? आइमोन फैदोंमोन? बहाथो होमबा? बोरोथो? आं लोंनो थाखाय दै लायदोंमोन। मानसिफ्रानो गोमाबाय माथो। मानो फैदोंमोन बिसोरलाय? जानो मानो फैदोंमोनथाय, खबरबो हराखै, फनबो हराखै, हरखाब नुजाफैदों। आं नों होनाय फाइलखौ नायबाय दङमोन, बेयावनो ग्रोब सफैदों बिसोरो। फाइला बोरो ओमफ्रायलाय फाइला? फाइलखौथ' मालाय गावसोरनि होननानै सिनायबाय नालाय, बिसोरो लानानै थांबाय। मा? फाइलखौ लांबाय? औ, लांबायथ' आरो।
मालाय गावसोरनि न'खरनि सम्पतिखौलाय न'आवनो दोननो जायगा थानानैलाय मालायनि न'आवलाय मानो दोननांगौ जाखो? बेनिखायनो मालाय नुनानै लाना थांबाय आरो। ओमफ्राय आंखौ माबाफोर बुंनानै गालांदों नामा? जेबोथ' बुङाखै। रागाफोर जोंलांदों नामा? रागाथ' जोङाखै। आंनि खोथा फंसेबाबोथ' माबा मोनसे बुंदों। मा बुंदों? जेबो बुङाखै। र' बियो होननानै बुंलांदोंना बुङाखै? बिदि बुङाखै। आं बुंदों नालाय, नों जोमै बिहामजोखौ दोननो होनायखायनो, न'आव गोमाजानो गिनायखायनो जोंहानि न'आव दोनफैदों। जिंगासिनांगौ गैया, आंबो मोजाङैनो आवथायना दोनगोन होननानै बुंखादोंमोन आं। ओमफ्राय मा बुंदों बिसोरो? नों बिदि बुंनायाव? औ, दोननोलाय होदोंमोन आङो होननानै बुंदों आरो। नोंनोथ' हायो मानसिया मानो बिदि? आं नोंखौ बुंखादों, नोंनि आंनि अनगा दाउसेन दाउला जिब जुनार मोसौ अमा बोरमा मोज्लाय मोस्रोम सिखिरिनो मानो फारसेनिफ्राय मिथिनो मोननाङाथों होननानै बुंखादों माथो नोंखौ। नों मानो देरनखो आयै? सि नों देरनानै जोबोद गोरोन्थि खालामबाय आयै। दा आइ आंखौ फोथायनायखौनो नंला नङा? जिंगादासि, नोंनि बिखुनजोआ नोंखौ रागा जोङाखै, जेबो बुङाखै। अब्लाबो होननाय मोनसे खोथा थाबाय आयै। अब्लाबो होननाय मोनसे खोथा थाबाय। अब्लाबो खोथाखौनो बुजिनानै मोनासै आं जेबो। आरो बियानि मोना फाइलखौ मोननाय लोगो लोगो मानो खारखोमा लांनांगौ जेनेबा? थाङो आंखौथ' माथो होनानै थांनो हायोना। आरो आं बुंखादों, दै फिल्टार खालामदों आं नोंसोरनि थाखाय होननानै। दैबो लोंलाङासै, थांनोसै होननानैबो बुङासै। मानो खारखोमा लांखो बिसोरो? आं जेबोखौनो मिथिला मोनला।